धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया जोबनानै थांबाय। गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो धेकियाजुलि दखरा बर' फरायसा आफादा धेकियाजुलिनि शहीद मैदानाव 14 आरो 15 मे खालार खालि साननैनि हाबाफारिजों खुंगा 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैयो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जित स्वर्गियारि आरो लेङाइ गाहाय नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारी बिथांमोना। लोगोसे बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंखा स्वर्गियारि। धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जगदीश दैमारिया बे हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायथियो। गिबियावनो रंजालि बैसागो बोथोरनि नोंथांमोननि चेनेलनिसिम आरो लोगोसे धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोसो गोरबो सिंनिफ्राय बोथोर गोदाननि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बेजों लोगोसे जोङो साननैनि हाबाफारि लानानै खुंगा 14थि रंजालि बैसागो बिदाय फोरबोखौ जोङो मुंख्लं नोगोर धेकियाजुलिनि बिखायाव जोङो खुंदों। दा मैयानि दिननिफ्राय जों लानाय जादों 14 आरो 15नि गेजेराव। सेथि हाबाफारि बायदियै जों मैया फुंनि समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ लानाय जायो आरो नैथियाव जोङो मुंख्लं बावनायजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो बिबार होनानै बावनाय जायो। बेजों लोगोसे मानगोनां आलासि बिथांमोनखौ लेंहरनानै जोंनि समायना जा जौसां दङ बेनि बेखेवनाय हाबाफारिखौ जों बेखेवना लानाय जायो। जों सानदोंमोन माखासे मेहेरगोनां हाबाफारि लाबावनानै खुंनो होननानै, नाथाय बोथोर आरो थासारिखौ नायनानै जोङो जोंनि साननाय बायदि जों माखासे हाबाफारिखौ जों मावफुंना लानो हायाखिसै। बेनि थाखाय जोङो एसे गावखौनो लोरबां सानफ्लांनो गोनां जादों। थेवब्लाबो जोङो दिनैनि समाव जि जोंनि थाखानाय दामनाय देनाय मोसानाय रोजाबनाय जा दङ बेखौ लानानै जों धेकियाजुलिनि थागिबि रायजो राजा बिथांमोनखौ आरो लोगोसे गोदानै देरबोनाय जिखिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ लोगोसे लाफानानै जोंनि जि ट्रेडिशनेल कालचार बेखौ मुलुगनि बिखायाव अराय गोजोर खालामना लाखिनायनि गेजेरजों लाखिनो थाखाय जोङो मोनसे थांखि लादों। इयुन आरो लोगोसे जोंनि जिखिनि उथिफुनाय उन्दै उन्दै गथ'फोर दङ बिथांमोनखौ लाफानानै जोङो बिथांमोननि जि रोंगौथि बेखौ जों मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों दिन्थिफुंनो हानायनि थाखाय जोङो दिनै धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 14 बोसोर मोनसे गोदान थांखि आरो नोजोर लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंबोबाय थानाय जादों। जाहाथे उन्दै उन्दै खुदियाफोरा गावनि रोंगौथिखौ मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों दिन्थिफुंनो हायो आरो बेनि गेजेरजों बिथांमोना गावनि मोनसे गोदान जिउ राहा लामा दाफुंना लानो हायो। बेखौ जोङो नोजोर लाखिनानै जों बे हाबाफारिखौ खुंबोबाय थानाय जादों आरो इयुनसिम जोंनि जिखिनि थाखानाय दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेखौ गोदान जोलैनो जोङो फोरोंलांनायनि मोनसे थांखि आरो नोजोरजों जोङो बेबायदि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बिथांमोननि गोसोखौ रंजाखां होनानै गोसोआव एसे उत्साह लाबोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। आरो लोगोसे दिनैनि बे समाव जोङो दिनै नैथि हाबाफारि बायदियै गुबुन गुबुन गामिनिफ्राय बैसागो मोसाखावरि हानजाखौ जोङो हांख्रायना लाबोनानै जों बेयाव बादाय होनाय जादों आरो बे हाबाफारियाव मैखोमै जोंनि बादायारि बिथांमोना फैनानै जोंनि बादायनाय हाबाफारिखौ आबुङै जाफुंसार होफैदों आरो बे हाबाफारिखौ लानायजों लोगोसेनो जोङो जिल्लानि मानगोनां आलासि बिथांमोनखौ लेंहरनाय जादों आरो बिथांमोननि दारायै दिनैनि बे बादायलायनायाव जाय बिथांमोना देरहासार जागोन जिल्लानि मानगोनां जोंनि आफादगिरि बिथांमोननि आखाइनि गेजेरजों बे बान्थाखौ जों रानसारना हरनाय जागोन। एसेखिनिखौनो आङो नोंथांमोननि सेराव गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला।
क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोल'जि, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रेन्टारलजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थ'पेडिक्स, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउर'लजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।